किसा मिसा जा मान सुजुग सुबिदार जों माना नांगौ आसा खालायो अबाव जम्पुजला आरदि ब्लक नु खबजागौ ओ जम्पुजला आरदि ब्लक नि आंबो खरकसा भाइस चेयारमेन दं अरनि बरक साबो चिनि दल तद तंख कद करिखा साइसि मालाय लिया एक समय जुगाजुग आं तो प्राय समय न चिनि प्रेसिडेन्ट साहरो चिनि बरक तद तंख ताबो कबामा बेनिफिसियारि फाइ दङ जुगाजुग उन्दै आनो बरक बाय जुगाजुग खायरदि आं प्राय समय ताबो चिनि यद आइपिएफ नि प्रेसिडेन्ट चिनि विकास बाबु आं प्राय समय फोन खालायो बेनिफिसियारि फाइ दंफानसे साबनो रनाय बदल दं बचिनि दल तो तंख करै रुतु हिमालय एक समय अबाहेंका विश्रामगंज डिविजन तो सरिलाम ब्लक अर्धेक जानी जानामती सरिलाम अर्धेक yang ko jompui ordek tongkhana jani je janamoti engkai o jompui jola blok ni andaro sabo tong jara tongnai rok tini khanani theke no kisa jogajog khaidi tabo scheme phaijak tong karon ek somoyo देशनि जे माने ताम होनोसै नाय सिचुएशननि कारणे नंखरलायलिया फायलायलिया थांलायलिया हायनि बागै जुगाजुग किसा बिसि नं थांखा ताबो तो बुलायजांनायबो करै तगलायजांनायबो करै जों राज्यआव बीजेपी आइपिएफ तिप्रामथा ताबो 3 दल जेकुनु स्कीम फाइबो हानो जों 3 दल आसुक लायो ब्लक आसुक लायो बेनिफिसियारि बागलायो बीजेपी तलां थाङो आइपिएफ ति फायो तिप्रामथा तलां थाङो शुधु जा फाइमानि जा मानमानि दाबि दावा ठीक बागै सालायनानै ताइ संगठनबो सनामिति सानानि ताबो तो वालायजांनायबो करै बुलायजांनायबो करै तगलायजांनायबो करै दिनै आं अरनि बिसिंतै अ पान्दानि बिसिंतै अ एरियानि बरकनो आनि अबनो कयमुं तंनाय दिनै पान्दा पाइमानि लगे लगेनो हयतो सारि हयतो खाना रगनि बिसिङनो आं बाय किसा जुगाजुग नारकदि कोनो कारणे आं बाय जुगाजुग बा फुनि माध्यमे माया फानों मानो अरचिनि ताकारजला डिविजननि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि रक बरक फाइजाक बंनि फोन नाम्बार नारक दिन रक जुगाजुग खायदि जथेष्ट जा मानसाक सरकारनि दाबि दावाबो नालायनाय संगठनबो सानामनाय तिप्रालेनो बतायबो बोसकाङो आगो गैतलांनाय नों आं ताबुक नगो आसुगै तंखांखाय तिप्रालेनि सामुं आगोगै थांनाबा नों आं आसुगै तंखांखाय तिप्रालेनि दाबिबो आसुगै तंनाय नों आं जदि आगोगै थांखांखाय आगोगै बोसकां हिमखांखाय तिप्रालेनि आन्दोलन बतायबो जोरदार अंनाय बबो हाय हनि नग आसुक दङ बबो हाय हनि आसुक दङ हाय हिखो तो तिप्रालेनि दाबि दावाबो थुइनो तंनायता आबोनि बागै आसक्ताय क गोबां सालिया आनि परे सिनि चिफ गेस्ट रक दङ बरक ताय माने क हाम सानाय बरकनि थानि जों तायबो मूल्यबान क खोनानाय आस क सावनो ओ किसिसा क सामानि अरन मत हामबाय जतन